Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा दिनै सानडे दा जोङो डिसकास खालामगोन बेनो जाबाय गभर्नमेन्ट स्किमनि सायाव आरो जायखौ जों मिथिगौ बेनो जाबाय PM किसान। जाय नोंथांमोना आबादारि नंगुबै आबादारि नोंथांमोननि एकाउन्टआव माखासे राङारि अनसुंथाइ सोयो आरो बेनो जाबाय 19 किस्ति। दा बे 19 किस्तिखौ माब्ला मोनगोन गोबां जोङो भिडिअ नुगासिनो दङ गोबांथार जोंनि माने इन्डियायावहाय एबा भारत हादराव गोबां इउटिउबार ओंखारबाय जाय बिथांमोना नंनाय नङै PM किसाननि आपडेट होबाय थायो आरो साननै सानथामनि उनावनो होबाय थायो प्लास कमेन्ट्सखौबो अफ खालामना लायो जाहाथे रायजाहरा। दा बेखायनो जों कभार खालामगोन जे नंगौना नंमारा बे PM किसाननि रांखौ दिनै मोनगोन नामा जों अफिसियेल साइटआव फैबाय आरो अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो जों बुजिनांगोन जे जेब्ला रां सोयो अब्ला डेटखौ बेयाव फोसावखायो। दा गुबै बाथ्रायाव 19 किस्ति रां सोनायनि डेटआ दासिमबो ओंखाराखै गासिबो नंखाय जायफ्रा होनगासिनो दङ। दासिमबो डेट ओंखाराखै अके अफिसियेल साइटआवनो गैया आरो जुदि अफिसियेल साइटआव फैयोब्ला बेयावनो खोन्थाखायो जेरै 18 किस्तिखौ दाखालि खोन्थादोंमोन 5 अक्ट'बराव थिग बेबादिनो दा बावैनो जेब्ला ओंखारगोन अब्लासो नोंथांमोना डेटखौ मोनगोन आरो नाथाय दासिमबो ओंखाराखै अके दा फार्स्टआवनो नोंथांमोना बुजिदो गासैबो माने नंखाय भिडिअ खालामगासिनो रांखौ मोनसिगोन एबा मोनबाय होननानै नाथाय दासिमबो मोनाखै। रां सोनाया डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव खनसे सोयो अब्ला दायो जानुवारि जागासिनो दङ अब्ला जानुवारि दाना दिनै 19 जाबाय अब्ला फेब्रुवारि मान्थआवसो एबा नोंथांमोना फेब्रुवारि दानावसो 19 किस्तिखौ मोननायनि चान्सआ दङ आरो अके स' बेखौ जोङो क्लियार जाबाय दासिम अफिसियेल डेट ओंखारथ'वाखै जेबो गोनो गोथो दाजा नङाबा नोंथांमोना रां मोनाखै सानगोन दासिम होथ'खायाखै नैबे 19 किस्तिखौ स' बेखौ आं नोंथांमोना फार्स्टआवनो क्लियार खालामबाय। देन बेनिफ्राय बेखौ मोननोबा नोंथांमोननि स्टेटासा माबादि जानांगौ होनोबा गासैबो अके थानांगोन आरो अके दङबानो नोंथांमोना मोनगोन प्लास मोनबाय थाग्रायाबो नोंथांमोना मोनलांबाय थागोन। जुदि स्टेटास नायनोबा नैबे स्टेटास अपसन दङ बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोननि एकाउन्टआव जि प्रब्लेम दङना बेखौ जोङो नायनो हायो जेरै आधार सिडिं लेन्ड सेडिं बेनिफ्राय KYC आपडेट जाबानो नोंथांमोननि एकाउन्टआव मोननो गोनां किस्तिया जेब्ला सरकारा रिलिज खालामगोन ना अब्लानो नोंथांमोना माने मोनो आरो दा जों बेखौ मिथिबाय। बेनिफ्राय दिनै मोनसे माने प्रग्राम दङ मोनसे हाबाफारि दङ मदिनि दा बिथाङा मा होनगोन जों बेखौ मिन्थिगोन दा बेखायनो आं मोनसे अफिसियेल साइट फैग्रोबाय बेनो जाबाय PM इभेन्ट्सआव फैबाय माने दिनै मोनसे हाबाफारि दङ दा बे हाबाफारियाव बिथाङा दिनै फोसावनायनि टारगेटखौ लादों एबा गोबां सर्सआव मोननाय जादों दा बेखायनो जों बेयाव फैबाय नै एन्ड फैनाय लोगो लोगो जोङो बेवहाय ओरैबादि थांनाय बाराव जिनिखि फोसावदों PM किसाननिखौ बेयावनो जोङो मोननो हायोमोन। दा नायदो नै थांनाय बाराव फोसावनाय बाव दंखाजोबो नाथाय गोदान दिनैहाय 10 बाजिनाय लोगो लोगो एबा फुंनि 11 AM जानाय लोगो लोगो बे हाबाफारिया जागायगोन आरो बेयाव बिथांमोना फोसावनो हागौ डाइरेक्ट बुंनो हाया नाथाय फोसावनो हागौ PM किसाननि बाथ्राखौ आरो एबा 19 किस्तिखौ स' बेखायनो दिनै नेथ'नांगोन आरो नेथ'नाय लोगो लोगो जुदि गोदानै डेट फैयोबासो नोंथांमोना फेब्रुवारि मान्थआव रां मोननाय चान्सआ दंसै। दा बेनो बुजिबाय नोंथांमोना दासिमबो PM किसाननि 19 किस्ति डेटखौ मोननाय जायाखै। दा बेनो नोंथांमोननि नंगुबै भिडिअ देन बेनिफ्राय गोबां गोनो गोथो जायोना आंना हाबाखै होननानै दा रावनाबो हाबाखै नोंथांमोना टेनसन दाजा जेब्ला गोदानै आपडेट फैयो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना बर' रावजों रिलेटिभ भिडिअ मोनबाय थागोन।